खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिधान सभानि बाहेरायाव लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनखौ गाग्लोबदों। रूपज्योति खुरमिया सिमा बारलांदोंमोन बुंदों बिश्वजित दैमारि। हजायाव पुलिस एनकाउन्टार। फुख्रि जावनायाव हाथियार मोनदों। एइचएस सेथि बोसोरनि गासैबो आनजादखौ केन्सेल खालामबाय। बामुनिगावआव मैदेर हाथाइजों लोगोसेनो सानै सुरां फालांगिरिखौ हमदों। 9 थाखोनि फरायसाफोरनि रेजिस्ट्रेशन खालामनाया 1 एप्रिलनिफ्राय जागायगोन। सुशांत सिंह राजपुतनि केस सीबीआईआ नायबिजिरनायखौ फोजोबना रियाखौ क्लीन चिट होबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम विधान सभानि जारिमिनाव जाफेरि जाथाय विधान सभानि लेङाइ बुंथिगिरिखौ गाग्लोबदों। आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनखौ सदननि बाहेराव कंग्रेसआ गाग्लोबदों। कंग्रेसनि एमपि नुरुल हुदानि हेंथायै लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनखौ गाग्लोबनायनि गोख्रों अजद सिखांदों। बे अजदखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसेनो लेङाइ बुंथिगिरि बिथाङा गावनो। बे जाथायखौ लानानै दिनै सदनाव गोख्रों दान्थे बिदान्थे आरो दावराव दावसि थासारि सोमजियो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कंग्रेसनि एमएलए नुरुल हुदा आरो बिनि गुन्दाफोरा विधान सभानि बाहेराव लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिनखौ गाग्लोबो। बे जाथायाव लेङाइ बुंथिगिरिनि आखायाव जखम जायो। जाउनाव लेङाइ बुंथिगिरिया देहा फाहामसालियाव थांनानै फाहामथाय लाहैनो गोनां जायो। बेनि उनावनो एमएलए नुरुल हुदाखौ एरेस्ट खालामनो दाबि खालामदों बिजेपिनि एमएलएफोरा। उननि समाव आखायाव बेन्डेज खानानै बाजेट जथुमाव फैफिनो लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल ममिना। रिपर्ट बादिब्ला एमएलए नुरुल हुदानि हेंथायै दिसपुर थानायाव एजार होनाय जागोन। मख'नो गोनांदि देग्लायनि बाजेट जथुमाव माखासे आयेन बेरेखा जाथायफोरखौ नुनो मोन्दों। माब्लाबा बिजेपि एमएलए रूपज्योति खुरमिया गुबुन एमएलएखौ बुनो होसोलांनाय आरो माब्लाबा लेङाइ बुंथिगिरिखौ गाज्रि गाग्लोबनाय बायदि जाथाया आसाम विधान सभानि सदनाव जादों। बेखौबो मख'नो गोनांदि दिनै बाजेट जथुमा जागायनायनि सिगांनो रूपज्योति खुरमिनि हेंथायै कंग्रेसनि एमएलएफोरा गोसोम सि गाननानै आरो आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै विधान सभानि बाहेराव सोमावसारदोंमोन। आसामनि राजखान्थिखौ सोमावग्लुंनाय बिजेपि एमएलए रूपज्योति खुरमिया विधान सभानि सदनाव दिन्थिनाय आखुनि सायाव खुगा बेखेवबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। रूपज्योति खुरमिया सदनाव दिन्थिनाय आखुआ आरो बिनि मावनाया सिमा बारदोंमोन होननानै बुंदों बिश्वजित दैमारिया। बबेखानि गासैबो एमएलएफोरा रूपज्योति खुरमिनि जाथायनिफ्राय सोलोंनांगौ। सदनखौ दिदोमै सालायनो थाखाय गासैबो सोद्रोमाफोरा बुंथिगिरिजों हेफाजाब होनांगौ होननानैबो बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुङो। गासैबो बिथिङाव सोरबाया माबा लुबैयोब्ला बे लुबैनाय बायदि जाजोबनो हाया। विधान सभानि सदनाव रूपज्योति खुरमिनि मावनाया गासैबो होबथानायनि सिमाफोरखौ बारलांदोंमोन। इयुनाव जाहाथे विधान सभानि सदनाव बेबायदि जाथाया जाया बेनि थाखाय गासैबो सोद्रोमाफोरखौनो हमथाना थानो एबा दबथायना थानो थाखाय बिश्वजित दैमारिया खावलायो। गाबोननिफ्राय विधान सभायाव रावबो एमएलएआ गाज्रि थाथाय लानो हानाय नङा। गासैबो बिथिङाव बेरेखायारिफोरनि फारसे आसि थुबाय थाबाल' जाया। बुंग्रा हानजायाबो गोबां मावनो गोनां दं होननानै विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुङो। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार हजायाव पुलिसआ दुथांफोरखौ थांखिनानै गुलि गावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला हजायनि नीलबागाननि आसिनगड़आव साब्रै मोसौ सिखावखौ थांखिनानै गुलि गावदों हजाय पुलिसआ। नगावनि आमनिनिफ्राय फैदोंमोन साब्रै मोसौ सिखावनि हानजाया। बे समावनो पुलिस बिफाननि थालासिखौ सिमफायनानै खारखुमानो नाजायो। जाउनाव पुलिसआ मोसौ सिखावफोरखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बेनि उनाव पुलिसआ रायजोफोरनि मददआव होसो होसो सानै मोसौ सिखावखौ हमनो हायो। बबेखानि होसोनानै हमनो हानाय सानै मोसौ सिखावखौ हायदर आली आरो हारुन रशिद होननानै सिनायथि होनाय जादों। गुबुन फारसे खोमसिनि खाबु लाना खारखुमा लांनाय सानै मोसौ सिखावखौबो पुलिसआ दिनै फुङाव हमनो हायो। हमजानाय बै सानै मोसौ सिखावखौ मन्जिरुल आलम चौधुरी आरो खायरुल इस्लाम होननानै सिनायथि होनाय जादों। रिपर्ट बादिब्ला साब्रै मोसौ सिखावजों लोगोसे बिसोर बाहायनाय गारि आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौबो पुलिसआ जब्द खालामनो हादों।
मंगलदैयाव फुख्रि जावनायाव हाथियार मोनदों। मंगलदैनि बरमपुराव फुख्रि जावनायाव आखाइजों बानायनाय गंसे हाथियार मोननो हादों। उदला बरमपुर बसुआ सुबुरिनि थागिरि दुर्लभ देखा आरो रनजित देखा मुंनि सुबुंनि न'निफ्राय बोखांदों आखाइजों बानायनाय हाथियारखौ। समबारखालि न'नि उनथिं मोनसे फुख्रि जावनाय समाव आखाइजों बानायनाय जोबोद गोजाम सिंगल बेरेलनि सिलाइखौ बोखांनो हायो। बबेखानि बे हाथियारखौ सोर आरो माब्ला लाबोनानै बे फुख्रियाव गारनानै दोनदोंमोन बेनि बागै बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला जेसिबिजों फुख्रिखौ जावफिननानै फोसाबनाय समावनो हाथियारखौ बोखांनो हायो। जेसिबिजों जावखांनाय हाखौ खदालजों फेननाय समावनो हाथियारा खदालाव नाङो आरो सोमोनांहोयो। लोगो लोगो बेनि बागै नखरनि बिगोमानो मिथिहोयो। बेनि उनाव गामिनि गावबुराया फैनानै पुलिसनो खौरां हरो आरो मंगलदै पुलिसा जाथायसालियाव थांनानै हाथियारखौ बोखांहोयो आरो बेनि सायाव नायबिजिरनो जागायो। ओइचएस सेथि बोसोरनि आनजादनि सायाव आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बोर्ड सुंद'यै आसेबनि गेदेर बिथांखि। ओइचएस सेथि बोसोरनि आद्रा थानाय गासैबो आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय। ओइचएस सेथि बोसोरनि आनजाद खुंनायाव लान्थ्रियै हेंथा हेंसि सोमजिनाय आरो गले गले सोंथि बिलाइ लिक जानायनि उनाव आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बोर्डआ ओइचएस सेथि बोसोरनि आद्रा थानाय आनजादफोरखौ केन्सेल खालामनो थांखि लायो। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियानि पस्टनि गेजेरजों ओइचएस सेथि बोसोरनि आद्रा थानाय आनजादफोरखौ केन्सेल खालामनाय बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 24 मार्चनिफ्राय 29 मार्चनि गेजेराव जानो गोनां ओइचएस सेथि बोसोरनि गासैबो आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 24 मार्चखालि इडुकेसन बोर्डनि मोनसे गोनांथार मेल खुंनाय जागोन। बे मेलावसो आनजाद खुंफिननायनि सायाव सावरायगोन आरो खालारफोरखौ थि खालामनाय जागोन। बेखौबो मख'नो गोनांदि रायजो सोरखार आरो सोलोंथाइ बिफाना गोख्रों राहा लानायनि उनावबो 20 मार्चखालिनि सानखान्थि आयदानि सोंथि बिलाइ आरो जानो गोनां इक'नमिक्सनि सोंथि बिलाइया लिक जादोंमोन। बेनि उनावनो इडुकेसन बोर्डआ गेदेर थांखि लानानै आद्रा थानाय गासैबो आनजादफोरखौ केन्सेल खालामनाय जायो। बेनि सिगां सानखान्थिनि सोंथि बिलाइ लिक खालामनाया रोखा जानायनि उनावनो रायजोनि मोनजि जिल्लानि 25 प्राइभेट स्कुलफोरनि गनायथिखौ दाननानै होयो आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बोर्डआ। गुवाहाटी नोगोरमानि बामिनिगाव खाथिरायाव थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला वाइल्ड लाइफ ट्रेफिकिंनि हेंथायै मोनसे गेदेर सिग्रोमनायाव गुवाहाटीनि डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स सुंद'यै DRIआ बामुनिगावनि खाथिरानिफ्राय थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ कामरुप जिल्लानिनो सयगाव बरबाक्रानि थागिरि सुरेन राभा 52 बोसोर आरो बक' साक्राभारानि थागिरि शंकर बर' 48 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय थनै मैदेर हाथाइनि लिरथाया 14 किल'ग्राम जागोन होननानैबो सुलुङाव मिथिहोदों। स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो बामुनिगाव रेन्ज फरेस्ट अफिसारनि दैदेननायाव बे अपारेसनखौ खालामनाय जादोंमोन। मैदेर हाथाइजों लोगोसे हमजानाय बै सानै सुबुंनि हेंथायै वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट 1972 नि सिङाव जर'खायै दफा 39 साब क्लज 10, 5, 40 क्लज 1, 2, 2B, 44, 48A आरो 49 आव केस फाइल खालामनाय जादों, जाय गासैबो आयेननि दफा 51 नि सिङाव साजा मोनथावना। 9 थाखोआव फरायगासिनो थानाय फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गेदेर खौरां। फैगौ 1 एप्रिल खालारनिफ्राय जागायगोन रेजिस्ट्रेसन खालामनाय हाबाफारि। मख'नो गोनांदि 9 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय 2025-2026 सोलोंथाइ बोसोर एबा एकाडेमिक इयारनि रेजिस्ट्रेसन खालामनाय बिखान्थिया फैगौ 1 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन होननानै आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बोर्ड डिभिजन 1आ फोसावदों। मोनसे मावख'आरि फोसावथायाव बोर्डआ गासिबो गनायथि होजानाय फरायसालिफोरखौ रेजिस्ट्रेसन खालामनायनि बिखान्थिया जागायनायनि सिगांनो गोनां जानाय डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना लानो थाखायबो बिथोन होदों। बे गोनां डकुमेन्ट्सफोरा जादों फरायसाफोरनि आधार कार्ड, पार्मानेन्ट एडुकेसन नाम्बार, अट'मेटेड पार्मानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि आइडि आरो आबुं खालामनाय मोनसे डाटा केपचार शीट। बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि बार्थ सार्टिफिकेटखौ साबमिट खालामथारनांगोन। मख'नो गोनांदि मोनसे गोरलै आरो
जेंना गैयै रेजिस्ट्रेशन खालामनाय बिखान्थिखौ रोखा खालामनो थाखाय गोनां जानाय गासिबो थियारिफोरखौ सिगांग्रो फोजोबना लानो थाखायबो बर्डआ फरायसालिफोरखौ बिथोन हरदों। बलिउड एक्टर सुशांत सिंह राजपूतनि नायबिजिरनाया जोब्बाय। 5 बोसोर उनाव सोराङाव फैबाय सुशांत सिंह राजपूतनि गावखौ फोथैनानै लानाय जाथाया। रिपर्ट बायदिब्ला सुशांत सिंह राजपूतनि केसनि सायाव नायबिजिरनायखौ फोजोबनानै सीबीआईआ मुम्बाइ बिजिरसालियाव रिपर्ट गथायबाय, जेराव सुशांत सिंह राजपूतनि जिउ गोमानाया गावनो फोथैनानै लानाय। बेनि थाखाय बेखौ सोरबाया नारसिननायनि जेबो फोरमान गैया होन्नानैबो सीबीआईआ गावनि रिपर्टआव मख'दों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 14 जुन खालि मुम्बाइनि बान्द्रायाव थानाय गावनि एपार्टमेन्टनि सिलिंआव फासि लागायनानै थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन बलिउड एक्टर सुशांत सिंह राजपूतनि गोथै सह'खौ। बेनि उनाव सुशांतनि गार्लफ्रेन्ड रिया चक्रवर्ती आरो बिनि नखरनि सोद्रोमाखौ बे केसआव सन्देह खालामनाय जादोंमोन। नाथाय सीबीआईआ रिया आरो बिनि नखरखौ क्लिन चिट होबाय। बेनि उनावनो रियानि गिबि रिएक्शना लाइमलाइटआव फैदों। क्लिन चिट मोननायनि उनावनो रियाया इन्स्टाग्रामाव मोनसे पस्ट शेयार खालामदों आरो गावनि फैनो गोनां श' MTV र'डिसनि मोननैसो सावगारि पस्ट होनानै बेकग्राउन्डआव मोनसे जर'खा मेथाइ दामदों। बे मेथाइनि मुङा सेटिस्फाइड, जायनि ओंथिया आं गोजोनदों। रियानि बे पस्टआव बिनि माखासे फलोवार्सफोराबो सुशांत सिंह राजपूतनि केसनिफ्राय क्लिन चिट मोननायाव हामबाय होयो। गुबुन फारसे सुशांतनि नखरा मुम्बाइ बिजिरसालियाव आर'जलाइ होफिननो हागौ। एम्सनि मददआव सीबीआईआ सुशांतनि सुइसाइड आरो फाउल प्ले केसखौ नायबिजिरदोंमोन। एम्सनि फरेन्सिक टीमआ सुशांतनि बडियाव जेबो फाउल प्ले मोननायखौ रायखाङाखैमोन। नाथाय सुशांतनि नखरा बे केसखौ दिनैबो गोरलै लानो हायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।